जों ओ जागा फाइमाननि कारन हंखांखाय जों साइमानो जे जोंनि मेइन दिनैनि टपिक हंखांखाय जोंनि आगिव जों स्कुल कलेज रग जों जोंनि गानमों रिगनाय गाननाय जों मा थांमानि आमनो दैसा जों मो थांनानै बागै आमन डिमान्ड फुलफिलमेन्ट खायनानै बागै दिनै गभर्नर सार मालायखा मालाय ब कामखौ सागा बमनो नायनाय हिसाबाव ते गभर्नर माने जे गभर्नमेन्ट दंनाय बंनो दंनाय हिसाबाव ते जोंनि गोबां गामि आमसाय रग स्कुल कलेज रग जे हामिया दंमोन सिचुएशन बेन्च करी बा तैनो जे अनेक प्रॉब्लम दं आम तो साइज लाभ आसाके गोबां मा इश्यूज दं जेटा स्कुल फानो आम स्कुल या हाय आम गुवाइ न गाहाय जोंनि दं गामरनो जों चेंजेस खायना बगे सारनो साफायके ओमफ्राय सारनो सामोन याबलो बमनो नायनाय ते चिनिति प्रसारक जेखानि फानो पलिथं स्कुल कलेज बरक बो सातक जाबाय दं जागोन जतनो प्रॉब्लम जों फेस खायमा दं जाते प्रॉब्लम जों फ्यूचर को फेस नामा खायथं सब समय न जाते जरा परिनाय रक ब्रक सिगोर खाय तंथं ते सिगोर खाय तंमन बागै और निजिनि हावो तंगै फानो निजिन हाया हायके तंगै किरि जागै कर जागै तंमनि आमर न तांथं जे माने कायसा परिनानि आबहावा जाते स्टेट राज्य तंथं आबनो जों साननो थांखि माने रेस्पन्सिबल काम नदिका बो इवेन बो साजाक बो स्कुल सगताम प्रॉब्लम तंनो रक जोनो सादि आनो मुं रहदि बो निजि साकबाय थांथाङै नायनाय निबो स्कलारशिप नति लेखि आसे स्कलारशिप नि बागै बो जों किदासा कक सालायगा स्कलारशिप नि बागै सामान्य जों दाबो सारनि हान्तासे बत नलेज दङ हायबा बिन थाने दङ डिपार्टमेन्ट बखरै जों आवन बागै जों मिनिस्टार बो कक सालायनाय अन बागै दाम खायमान जों मिनिस्टार सारबेन्ट सालाय साब साब मानजा खाथिना दिनै मानजाखान लगे सिमना डिविजन कन्वेनर मोहनपुर डिविजन नि कन्वेनर मोहनपुर डिविजन नि जॉइंट कन्वेनर बुं सर बेंजू देवर्मा खाय जोंनि मोहनपुर डिविजन नि कन्वेनर बिश्वनाथ देवर्मा मोहनपुर डिविजन जॉइंट कन्वेनर राहुल देवर्मा सिमना डिविजन नि कन्वेनर जयदीप सिन्हा आगरतला डिविजन नि जॉइंट कन्वेनर